दिनै जे मोनसे बर'फ्रा मोनसे रावारि हारि, बे रावारि हारि दानायाथ' बर' थुनलाइ आफादनि जोनोमजों जोंनि रावखौ लिटारेचाराव लाबोनाय आरो मिडियाम अफ इन्सट्राक्सनाव लाबोनायनि गेजेरजोंसो फैदों। दा बेनिखायनो जोंनि हारिनि गेजेराव जेखि आफाद जोनोम जाया, BKWSआनो जा BTCआनो जा, हारिखौ आरोबाव बांसिनै गोख्रोंसिनै खौसेथि लाखिनायासो बयनिबो बिबान। मोजां मोनदों, आं गाबोनसो फैनांगौमोन बे खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मायाव, नाथाय गाबोन आं सफैनो हाया, आं गलाघाटआव मोनसे खारनाव थांनांगोन। ओंखायनो दिनै मोनायाव डेलिगेटफोरजों आं लोगो हमफैदों। BKWSनि जे सिमा डिमार्केसन एबा कनस्टिटुवेन्सि डिलिमिटेसन, गामि सोसननाय आरो इलेक्सन खुंनाय मोनसे बिराद गिदिर एजेन्डा बिसिनाव दं, इस्यु दङ। आसाम सरकारजों आंबो रायलायबाय थादों, जों बयबो रायलायबाय थादों, आरो आङो आंनि लेभेलनिफ्राय खेबनै खेबथाम मिटिं लेंबाय बिनि सायाव रायलायनो थाखाय, मोनसे कनक्लुसनाव सफैनांगौ। दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय डेलिगेटआव जालांबाय। गाबोनबो चिफ मिनिस्टारा फैयोबा हयथ' बिथांमोना गावसोरनि लुबैनाय दाबि आखारै हयथ' गथायगोन। आं मिजिंथियो जाफुंथों। आरो बयनिफ्राय देरसिन बाथ्राया मा, जों जेखि आफाद जेखि अर्गेनाइजेसन दाया मानो, बर'आव मोननै आफादखौ जोङो जेरावखि थाया मानो बर'फ्रा अरायबो गोख्रों आरो फोथांनानै दोनबाय थानांगोन गोख्रोङै। मोनसेया जाबाय थुनलाइ आफाद आरो मोनसेया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोननै आफादनि जि फाउन्डेसन, बेजोंनो मोनसे गिदिर जाथि दानाय बा बृहत मोनसे जाथि गठननि प्रक्रियाया जागायबोदोंमोन। दिनै जे मोनसे बर'फ्रा मोनसे रावारि हारि, बे रावारि हारि दानायाथ' बर' थुनलाइ आफादनि जोनोमजों जोंनि रावखौ लिटारेचाराव लाबोनाय आरो मिडियाम अफ इन्सट्राक्सनाव लाबोनायनि गेजेरजोंसो फैदों। दा बेनिखायनो जोंनि हारिनि गेजेराव जेखि आफाद जोनोम जाया, BKWSआनो जा BTCआनो जा, हारिखौ आरोबाव बांसिनै गोख्रोंसिनै खौसेथि लाखिनायासो बयनिबो बिबान। सार, बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो एबसुआ गाबोन धर्ना लानो गोनां बायदि जादों इडुकेसन सेक्टरखौ लानानै। गोजोन गोरोबथाया आलादा जिनिस आरो धर्ना लानाया आलादा जिनिस। खारन बेफोरबायदि धर्नाया गभर्नमेन्टआ मालाबा हयथ'बा बहुत इस्युफोरखौ मावलांस्लाबनो हायाखै, बेखौ एटेनसनाव लाबोनो नाजानाय जादों। बे जेबो माने गाज्रि बाथ्रा नङा, नेगेटिभ बाथ्रा नङा। थ' बिथांमोना मोनसे माखासे जेंनाफोर दङ आरो बेखौ क्लियार भाबै गभर्नमेन्टनो बुंनांगौनि मोनसे गोनांथि दंखाय बे धर्नाखौ लादों जानो हागौ। आङो मिजिंथियो जे बिथांमोना गोख्रैनो एजुकेसन मिनिस्टारजों रायलायनानै एबा चिफ मिनिस्टारजों रायलायनानै मोनसे सलिउसनखौ दिहुनगोन।